सेकेन्ड लाइभ जाबाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दा फैदो दा नोंथांमोना नुनो मोनस्लाबाखिसै बेयावहाय औवा मुरा गोजावबायना ओमफ्राय आङो ओरै लाइटखौ दोन्थ'नानै फन रायलायबाय थाबाय दा बायदि बुखुना लाबोगासिनो दं खुरखागासिनो दं हाया बैथिं आं ओरै थाबायलांसिगोन हरै देखायहैनोसै अखायाबो हागायाखिसैरा गोदोयो गोथौ सेन्देलखौथ' खुनांसिगोन एकदमबारे बाला फुलुं खोजोब्बाय सिंग्राबो मोनाखिसैरा दिनैलाय जा मोदानाय दख'ना गाननाया गैसना समायना रमायना नायबाय थाथावथाव आयु फुलुं खोजोब्बाय माथो औवा सुबा खुरखाना लाबोबायलै बोरै खुरखाखो जाखो नों मा खर' नै गाब्र'बायमोन दां बने सुम्लिखौ लांबाय होनब्ला दैयाबो रानदोंना रानाखै जाखो थांबाय बेजोंहाय साला खासेवफोर गोजावबोदों नामाब्रा जा मोदानाय दख'ना गाननाया गैसना ओरै होलांबाय गामिजों सुरबारिया मावहैबायो ओइ जानजिसे जाबा हनै बैयाव बेयावना हरदो होलांबा हनै लोमहैजोबलाय सुरबारिया बेलाय खुरखांखानायसै इयाव खुरखां हाबायथाय हं बे मुराखौ लांबायथाय जाम्बा गोजासोलै मानसिफ्रानो थाम्फै नांदेरनाय गोजासो भाइराल भिडिअ नायग्रा मानसिफोर दा बिदिफ्राखौ नायनो बायो नायग्राफ्राबो ना दावदों ना मारा मोजां जाथायफोरखौ जारिमिनफोरखौ देखायला नायनो बायो भाइराल भिडिअखौला बाब नायथाबबाय थागोन मेगन जिलायनाय उन्दुनो ओंखारलाबो बुरबुखा सोरबा सासे मैया साला इन्सटाग्रामावहाय भाइराल भिडिअ ग्रुप लिंक बिहरबाय थानायालाय गावखौ ग्रुपाव सोबावनांगौनो जों आं मास्टार जलानो भाइराल ग्रुप खुखांग्राखौनो होबथादोंसो जोङो आरो आंखौहाय ग्रुपाव सोनोहाय माबा SMS हरलायबावो फाग्ला गथाया सिखानाय नामारा फैयो थाङो बिदिखौ नायालै भाइरालखौसो नायोना बयबो भाइरालब्लासो नायनाया ब्राब नायजोगमागौमानि बेनिफ्राय ओंखारनो हायो भाइराल भिडिअ नुब्ला सैथोखौनो बुंखायो बेफोरखौलाय बहायथो नायनाय बिसोरलाय भाइराल भिडिअब्लासो नायगौ
थांनोसै न'आवहाय ओंखाम उखैबायलै दैबाना देखायबाबो महाय नायनो सोर नायनो एसे रानहांबाय सेमहांबाय गैया भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय दा भुटाना बेनिफ्राय आधा घन्टाल' लायो जोङो बाइकजों सिउ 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 होलांला 15 मिनिट 20 मिनिटजों सहैगोन बाइकबालाय दागगारि भुटानजों हाबहैयो जोंना जों भुटानाव थाङोब्ला दायो इन्डिया गेट बानायगासिनो दागगारियावहाय दाबो हायाखै होनदां थाङैया गोबावसै आङो बेयाव दंफां गिदिर दंलै थाइजौ दंफां आंखौ दै रानबा बुरखांनानै बाथाम हागोनलां मा होनदों इयो रिमुभबो खालामलायो कमेन्टखौलाय दैया जा गिदिरथार माथो ब्र जाबावाखैसो आरो देरबावगोन नै बे नान्दरबारिजों दा दै फैजोब्बाय नै बै सिंग्रा ओंखारग्रा लोमला हांगौमोनलै लाइट होलाबो नायबावा सोरबा सोरबा फैयो थाङो भाइराल भिडिअफोर लाबा मेगन जिलायथारगौमोनसो नायनाया जोबाला ओंखारलाङामोनलै इसोर दा जाय दहाय फैनानै ओंखारलांदों जलदब आरो नै माथो एम्बु मांखां खालायदों हाब खम गिदिरलै दैयाबो बारनायगौमोन आं मानसि दंबा भिडिअ खालामनो मोनगोन ना मेसासैलै जाला मा अखा हादै नांलानो माबा बन्द' जायो नोंनाबा बिदिनो भाइरालबासो नायो मानसिफ्रा नंखागौरा दहाय फैनानै थांनायफ्रा भाइराल भिडिअ नायग्रा गोजामोनब्रा भाइराल भिडिअ होदोंब्ला दा जोबमाला बालाबो ओंखारलाङामोन बिसोरो गैला आंनि न' सेरजों गैला आंनि न' सेरजों फैसिगोनलै दैया दानो दा दै लैबाय था बियो ग्रं ग्रं खुरबाय सलथब नै गोलैबायबो दा होगासिनोसो दं माथो मबाइल स्टेन्डआबो लांबाय नामा आंनिलाय ट्राइपड लाबोलायदोंमोन आं दहाय अखा हायैखाय भिडिअ बानायनांगौ होननानै गैया अखायानो ददायाखिसैसो दैसो लुंदेबबोबाय होगासिनो दं माथो खुरनाया ओंखाम उखैबायलै थांनांसिगोन महायनि औवा सुबा गिदि गुना गोजावबोखो बैसिम दावखोलांनायसै आं बारा जिंजों थाबायजानाय नङा आंहाला लेवरा फेथेंहैगोन मुरा गोजावबोलाय हनै जांखोनिनो आमथेखा बाजारफोर रोमै नुहुरो हनै
थाबथा खोनामाखो बैयाव मुरा गोजावबो दङ नै बियो बैयो थाबथाबाय साला माहायनि मुरा मुरि फैखो बेफोरलाय जब्ब'ल' होनलांखायो नै बे गोलैनांनायसो बावले ओइ जलद्रप आरे गोलैमारबायसो दा लांबाय जा गुवार नै बेनिफ्रायबो ओइसिम होलांबाय बे स्लब होनदोंबो नुखासै हाखौनो फैबाय हनै साला सुवादना अखा हालाबो भिडिअ बानायनांसिगोनलै उफाय गैला आखायाव दैनानै बानायनोसै साथा हमनानै होमब्ला लोगोफोर बिदाय लानोसै नायग्राबो गैखाया जाहैबायना आं नायग्रा गैयिखायनो लाइभआव फैखाया बांसिनानो नायग्रा थाबा देन फैजागौ लाइभ ओमफ्राय नायग्रा थायाना फैयो ओंखारलाङो बेनिखायनो आङो लाइभआव बांसिन मालाबा गोसो जाला मा नै अन्थाइया जलदों जालदां मानलांबाय दा नामानो जुमाय ना मा जाखोलै हेलौ ब्र हालु ब्र मिस्टि लोगोआ बादोंरा होमब्ला लोगोफोर बिदाय लाबाय बेयावनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय